हा घटनाया बोरै जायामोन? घटनाया मेन खोथाया जाहैबाय माने आंथ' बे फनेन्द्रनि भिडिअखौ जे ससियेल मिडियाआव जाखांबाय नङा होमबा? औ होखांनायनि उनाव आंबो नुबाय नुनानै जे आं जेनेबा जों बि पि एफ नि जेब्ला केम्पिं खालामबाय थायो अब्ला ओमफ्राय जों जेनेबा मोनसे पार्टि हिसाबाव थानाय हिसाबै जों बिसोरनि माखासे केरेक्टार बा माखासे रायजोफोरनियाव बे भट बिना होनायखौ जों मोजां मोनासै एबसुखौ। अके औ बेनिफ्राय दा बे खोथाखौ जों मोजां मोनैनि जाहोनाव आङो सिगांनिफ्रायनो एसे जेनेबा बुंबोबाय थाबाय जेनेबा एबसुआ मोनसे गोथार आफाद नङा होमबा? रायजोनि खामानि माव सोरबा पलिटिकेल हान्जाजों हाबनानै बा सोरनि बबेबा पलिटिकेल हान्जाखौ नाख्रेबनानै बाथ्रा बुंनाङा आरो गामिनि रायजो राजाखौ बेबायदि बुरबक खालामहैनाङा बेबायदि माने सिगांनिफ्राय बुंबोबाय थादों आरो आं माने दिनै थिग इलेक्सना जोब्बाय जोबनानै इलेक्सना जोबनायनि उनाव देरहाबाय बि पि एफ आ देरहानायनि उनाव दिनै आरो बे रि खोथाखौ लानानै आं बे भिडिअखौ नुबाय बोरैबा ग्रोबनो जोंना बे दाउखुमै सारआ भिडिअखौ होनायाव नुबाय। औ जों लायनाय बे भिडिअआ औ ओमफ्राय बे बुस्थुखौ होनायाव आं नुनानै आं माबाय माने आसरित जाबाय आरे दिनै सासे एबसुनि दैदेनगिरिया बेबायदि गोरोन्थि खामानि मावोब्ला ना इयुन जेनेरेसनखौ बा रायजो राजाखौ माबोरै समाजनि मोजां खामानि मावनो बिसोरो हांख्रायबाय थायो बुंबाय थायो गामि गामि हाबनानै। एक्सुवेलि राइट। ओं बे खोथाखौ लानानै आङो पस्ट होदों माने दिनै मात्र अनलि फर आंनि पस्ट माने आङो ससियेल मिडियाखौ सेयार खालामैनि सिगां आं मोनसे पस्ट होग्रोदों। एखेन आं नायना फरायना बुंनि बाथ्राखौ नङाबा गोरोन्थिबो जानो हागौ नालाय। पस्टआनो जाहैबाय एबसुआ मोनसे बर'नि गोथार आफाद। दिनै बर'नि गोथार आफादा बेबायदि गोरोन्थि मावोब्ला रायजो राजा आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबोरै फोरोंलांगोन? दिपेन बर' नोंथाङा एसे लाजिनाय मोनदों ना मोनाखै? अनलि बेल' एसेनोल'। आदसा ओमफ्राय बे मेटारखौ लानानै बिसोर आंखौ फुरा माने दा पार्सनेल फुरा एटेक खालामगासिनो। खालामनानै बिसोर आंनावथ' फन खालामाखै। सोरनावबा खालामनानै नाम्बारबो लाहरदों जाहैदों। ओमफ्राय नाम्बार लाना आं फन फैगोन नामा होनना नेना दङ माने। फन फैयाखै मैयानिफ्रायनो जादों खायनिया। मैया 9टासोनिफ्राय। ओमफ्राय मेन आरो मोनसेथ' थालांबावदों दै। दे बुं। सनितपुर डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारिया बेनि नामा हरि बसुमतारी। बे आंखौ पस्ट होदों माने। राङाफारा सुरियाबिल गामिनि निजोम हिनजाव गुन्दा। नोंखौ पस्ट होदों? औ आंखौ पस्ट होबाय बे। हिनजाव गुन्दा नोङो गाबोन अफिसाव फैनानै हान्थु खरायफैयाबा नोंखौ बुग्लिनाय जागोन ना माबा मोनसे बिदि होदों आरो। ओमफ्राय बे मोनसे आरो मोनसेबाव आं दिनै जेनेबा सनितपुर डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बे आंखौ आरो बे मोनसे पस्ट होबावबाय। राङाफारा सनितपुर डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि निजोम बसुमतारी हिनजाव गुन्दाया जोंनि दैदेनगिरिनि बिदिबो बुङाखै जेनेबा गाबोन अफिसाव फैनानै माबा लायाबा मा होनो निमांसा लायाबा ओरैबायदि माने बिदि मोनसे होदों आरो बेखौ आं गोसोआव गैला। बे मोनसेया दा बेखौ नुनानै आं सानबाय दिनै सासे जेनेरेल सेक्रेटारिनि खुगायाव बेबायदि पस्ट होनो हादोंब्ला अब्ला बे बेसेबां माने गनायथाव। बे आफादा जेनेबा बेसेबां गनायथाव नङा होमबा? गनायथाव एबसुआ बेसेबां गनायथाव। नैबेखौ आं माने दुखु मोननानै आरो आं होनबावबायसो सोरबाया बेबादि बुंबा आं जेबो सानामोन। एबसुनि जेनेबा जेनेरेल सेक्रेटारि सनितपुर डिस्ट्रिक्टआनो बेबायदि लादोंब्ला बुंबायब्ला नङा होमबा? बेखौ आं माने लाजिनाय मोननानै आं उल्था माने इसोरखौ बुंबाय आरो। जेबो माबा गैया माने मा होनो बिसोरनाव रोंगौथि गैयासो होनना बुंबाय सानबाय आं माने। रोंगौथि मानसिब्ला रोंगौथि दङब्ला सासे बेक्तिखौ दिनै बेबादि बुंनानै पस्ट होनाङामोन बिसोरो। कल खालामनानै आंखौ मोनसे सोंग्रोनांगौमोन। दिनै मानो नों बेफोरबायदि बुंखो बा माबादि बेबायदि लांखो होननानै आंखौ कल खालामना बुंनो हायोमोन। नंगौना नङा? नंगौ। दा जेनेबा आंनि नुनायाव जेनेबा नोंथाङा जे माने पस्टखौ होदों बेथ' जेनेबा नों बेयावथ' गोरोन्थि गैयाना? गैया। जेनेबा मोनसे बर'नि माहारियारि आफादा जुदि मोनसे पलिटिकेल हान्जानि खिथु खारोबा बे माहारियारि आफादा मा जागोन? मा जागोन? बे एबसुनि अबस्थाया मा जागोन?
औ राइट दिनै बेनो आरो दिनै बिथांमोना हाजार हाजार बिसोर गोरोन्थि मावबोबाय थादों अब्लाबो बे गोरोन्थिखौनो मावबाय थादों ओं दा फाइनालि बिदिबा बे एबसु आफादाथ' जोबलांगोन ना दिनै जोबनायनि लामायाव फैबाय लामायाव फैबाय जायनि थाखाय बिसोर दिनै इउ पि पि एल खौ सापर्ट खालामबाय माने फुललि डाइरेक्टलि सापर्ट खालामदों आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावनि जेनेबा डाइरेक्टलि सनितपुर डिस्ट्रिक्टआव बिसोरो बेबायदि खुंबाय गामि गामि हाबनानै मा होनो सांग्रांथि मेल खुंनाया सांग्रांथि मेलनि खुंनायनि माबाजों लानानै बिसोर बुंबाय इउ पि पि एल नि जानानै डाइरेक्ट बुंबाय बिसोरो जे गामि सोसननायनि मानायनि बुहुद खोथा दङ बिजेपिनो भट होनाङा इउ पि पि एल नो हो बेफोरबायदि डाइरेक्ट बुंबाय प्रसार जाबाय दा बेफोरखौबो आङो फुरा माने मिथिनानै आंबो दुखु मोनबाय दिनै मोनसे माहारियारि आफादा एबसुआ दिनै इउ पि पि एल नि बा मोनसे राजनिति हान्जायाव हाबफानानै डाइरेक्टलि खोथा बुंनाया गोरोन्थि दा बेखौ फुरा माने बेबायदिसिम थांनानै दा नै लास्टआव बे माबाया फैबाय आरो माने दिनै आं न'आव 21 जन ना 19 जन थांदों नोंसोरो आदसा दिनैहाय 19 जन थांनानै न'आव हुमखि होबोबावदों धमखि होबावदों माने माने बेबायदि बुंबोनाय जाहैदों थाबनो फैनानै निमाहा बिफैथों बिफैयाबा माने बुग्लिगोन केस होगोन आरो बेयाव दोननाय जानाय नङा बिनिफ्राय होखार हरगोन मागोन बेबायदि जाहैदों माने आदसा फुरा माने आरो गोबां खोथा बुंबोदों जाहैदों न'आव आदसा जाबाय दे दाथ' आं माने माखासेखौ बुंथावैबोबाव आरो माने माने बबे दखरानिफ्राय थांदों बिसोरो राङाफारा दखरानिफ्राय ना आदसा जेनेबा बिसोरनो बिदि दम हैनो जेनेबा दम होनायनि जेनाखि पावार बे पावारखौ सोर होखो बिसोरनो दा बेखौनोथ' आंबोथ' मोजां मिथिबावा दा बिसोरो बेबायदि एसेबां दम हैलायनो बा आं डिटेल्स खोथाखौ मोजां मिथिबावामोन दिनै थांनानै गामियाव थांनानै बुहैनायाव आं मिथिबाय जे राङाफारा माने बेबायदि एबसुफ्रा थांनानै बिदि दम होफैदों होनना बुंबाय आरे मानि थाखाय नङा होमबा दा आंबो पस्टखौसो होदों ना पस्टनि सिगां आङो ससियेल मिडियायाव नुनानैसो आं पस्ट होदों ओमफ्राय दा बेखिनियाव जे आंखौ बेबायदि बुंफैनो होदोंब्ला बै ससियेल मिडियायाव जाय बुंदों बा ससियेल मिडियायाव जायफ्रा बाथ्रा बुंदों बेखौ मानो होनो हायासै आंखौ जे बेबायदि बुंनायावनो आंखौ बुंफैनो बा बबेनि सोर पावार होखो बिसोरनो दा जेनेबा खोथाया ओरैबायदि जादों जेनेबा हा गुरुं नुबा मावजिया बुरनो बोलो मोनो होननायाव थांदों दा दिनै अलरेडि एबसुजों रावबो सापर्ट गैला जायनि थाखाय बिसोर दिनै गाज्रि जेननो गोनां जादों दिनै बिथांमोना दम देखायनायजों जेनेबा एबसुनि नामाव दालाल खालामनानै जाथिखौ दैथिंलाङोबा बेसेबां माने गाज्रि अबस्था बेलाय बहुद गाज्रि आरो जोबथा माने रायजोआ फोथायनाया खम जाबाय एबसुनाव दिनै रायजोआ फोथायनाय दङमोनब्ला इउ पि पि एलआ देरहागौमोन 100% देरहागौमोन एबसुनि खोथा लानानै जों जामब्र'आ नङा जामब्रबोबाय एमपि इलेक्सननिफ्राय लानानै 20आव इलेक्सननिफ्राय लानानै जामब्रबोनानै दिनै रायजोफ्रा सांग्रां जाबाय गावनो जाबाय जों रायजो राजानो थाखा फैसाजों रायजो राजाखौ जों बुलुनाखै बिसोरो बुलुनो जानो हागौ थाखा फैसाजों खिन्थु जों बुलुनाखै रायजो राजाया गावनो सांग्रां जानानै दिनै बेबादिजों जाला बिटिसिखौ जोङो 6 सिडुल बा माखासे खामानिखौ जों बिदिजों हाला बे इउ पि पि एलजों बा प्रमद बर'जों बा एबसुजों बुजिदों रायजो राजाफ्रा बे खोथाखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा डाइरेक्टलि सापर्ट होनानैसो जों इसिबांखिनि सिट लानानै जों देरहादों नांगौनि बारा जों सानाखैमोन माब्लाबाबो जों सानाखैमोन जों जेब्ला केम्पिं खालामदों जों जेब्ला मा होनो गामि गामि थांदों रायजो राजाफ्रा जोंखौ बिदि सापर्ट होगोन होनना जों सानाखैमोन दिनै रिजाल्टनि उनाव जों डाइरेक्ट रोखा मिथिबाय जे जों रायजो राजाया दिनै बुजिनो रोंबाय रायजो राजाया दिनै हमदांना मोनबाय गोरोन्थिया सोरनि दा दिनै बेखौनो सिन्था खालामनांगौ बिसोरो जेनेबा जोंनि बर'नि माहारियारि आफादा जुदि डाइरेक्टलि हेफाजाब होनानैबो बिथांमोना जेननो गोनां जादों जेनेबा गावसिनि खामानि मावनायखौ बिसोर सिन्था खालामथोंसै नामा जेनेबा रायजो राजाफ्रा दिनै एबसुजों दं ना गैला बेखौ सिन्था खालामनाया दिनै 100% साननांगौ बिसोर दा माने दा खोनाबाय फंबाय नोंथाङा सोरनिबा दमखौ माने लानानै खुनु गिनांगौ खुनु माबानि फासयनांगौनि खुनु दरखार गैया ओमफ्राय जेरै बिथांमोना जे खामानिखौ मावदों बिसोरो बिथांमोननि गावसिनि माने फिननायखौ गावसोर मोनगासिनो दंथ' दा समखौ नेनानै थानांगोन आरो एसे
आंथ' गिनानैबो फावसायाखै आरो आं गिनानै बिसोरो आं फनबो खालामाखै आं दरखारबो गैया आरो आं बे लेटारखौ आं लाया होननानै बिसोर खुद गावसोरनो फन खालामदों जोङो दानना हरदों फन खालामदों ब्लेकलिस्टआव सोदों होनना बुंदों जाहैदों माने आच्छा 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 आंनाव फन दिनै नाम्बार गोदान फन फैबानो आं डाइरेक्ट रिसिभ खालामदों नोंखौबो नङा होमबा जेरै आं जे रावनिफ्रायबो खबर मोनालासिनो डाइरेक्ट नोंनाव फनखौ रिसिभ खालामदों आं बिदि रिसिभ खालामो रायलायो खिन्थु बिसोर आंखौ ओरैबायदि फानना गारबावदों जाहैदों माने बेनिफ्राय फन खालामनो नामा होनना बुंदों जों खालामा गाव खालामथों जाहैफिनबाय उनावहाय होमबा खोथाया बेनो मोनबाय नोंसोर फन खालामदोंमोन रिसिभ खालामाखै जों नाम्बारखौ ब्लक लिस्टआव सोदों होनना बुंबाय बेहायनो हमना मोनबाय जों खालामा जोङो बेबायदि माबा खालामा गाव फैनानै एबसु अफिसाव माबा निमाहा बिफैदों आं मानो निमाहा बिनो मा गोनां आङो नङा आं दिनै दरखार गैया सोरबा एबसुनाव निमाहा बिनांगौनि दरखार गैया एबसुआ जुदि दिनैनि दिनाव लाजिनो रोंगौब्ला बिथांमोना दिनै उल्थासो निमाहा बिनांगौ मोनथिबाय राइट औ रायजो राजानाव बुंनांगौसोमोन जे जोङो गोरोन्थि मावबाय जों दिनै मोनसे बेबायदि रायजो राजाखौ थगायबोबाय होननानै बिसोर उल्था गोरोन्थि निमाहा बिनांगौ बिसोर दा बिनांगौ 100% बिनांगौ जिहेतु बिसोर जाथिखौ थगायबाय जाथिखौ फोजोबस्रांग्रा दलखौ जेनेबा बिसोर मदद खालामबाय आरो बिटिआर दफाखौ मावफुंनो होनानै बिसोर सानै एमपि हरबाय दिनै एमपिफ्रा मानो बर' जाथिनि उल्था खामानि मावखो उल्था खालामखो बिसोर लाजिनो रोङाखै एबसुआ बैफोरखौ लानानै रायजोआ दिनै खुद्रि सारबाय बिसोरखौ एबसु माने इउपिपिएल माने एबसु नैबे खोथाया फैनाया एबसु एखे बे खोथाखौ माने नों आंहा बुंनायल' नङा रायजो राजायानो दा उल्था जोंखौ कुइसन होयो थाङोब्ला मोनसे गामियाव थाङोब्ला बोराय बुरै जोङो लोगो मोनबा गोदोनि एबसुमोनलै दानि एबसु नङा एक्सुवेलि एबसुआ राजनितिक हान्जाजों लोब्बा लानानै एबसु आरो इउपिपिएल बिसोर एखेसो जों बिसोरनो भट होआ डाइरेक्टलि बुङो होमबा बेखौ जों बुंलायनांगौ मा गोनां बेबायदि आरो माने खोथाया दा दिनै मोनसे फिसा खोथाखौ लानानै आंखौ पार्सनेलि एटेक खालामनानै बिसोर होनबावदों जाहैदों माने खनेन्द्र एबसुनि गाहाय सेक्रेटारिया खनेन्द्रआ मानहानि केस होगोन माबानानै निमाहा बियाबानो आरे मानो मानहानिनि खोथा नङाना प्रेक्टिकेलि नुनानैसो आंबो पस्ट होदों अके राइट नङा नङाबा आं दिनै मिथियानो आंहा दिनै बिराद जोङो सारजोंहाय जोङो गिदिंनायाव माबा मोनसे जेनेबा दा देरहानायनि उनाव बयहाबो मोनसे इन्टारेस्ट जाबाय जों देरहाबाय होननानै बेबायदि बेस्थ'आव दंमोन दिनै निउसखौ नुनाय लोगो लोगो जों नुबाय ओरैबायदि होनो आया होनबाथ' बिसोर आरो फुरा गोरोन्थि बेबायदि आरो माने आरो मोनसे खोथा दे खनिन्द्र बसुमतारिया खुनु माने मानहानिनि माबानि एगेन्स्टै बिथाङा केस होनो हाया जिहेतु बिथांनि प्रुफआ माने जोंनाव दंजोबो नालाय जों बिथांखौ जेनेबा माखासे खिनि खेथ्रआव माने बांद्राय माने गाज्रि जाद्रायगोन साननानैसो जों सोराङाव लाबोआखै नालाय खिन्थु दिनै प्रुफआ जोंनाव दंजोबो आरो जुदि नांगौबा जों कयेक दिननि बिथोरावनो होनो थांगासिनो दं आरो राइट होथारनांगोन बे जुदि आंखौ पार्सनेलि एटेक खालामदों आंखौ बियो जेबो प्रुफ नांगौ होनना बुंगासिनो दं माने माबा मोनसे प्रुफ दंबा लाबोनानै फै हो नङाबा जों माने केस होगोन जाहैदों माने बिदों बिसोर आंनाव प्रुफआथ' आं जेनेबा आं मिडियायाव नुनाय हिसाबै मिडियानि खोथाखौ आं बुंदों बेलेगखौथ' आं बुङाखैमोन दा प्रुफ नांथारगौ बिदि जाहैबाय माने बिसोरो आच्छा प्रुफखौ नों होनांगौनि दरखार गैया प्रुफखौ जों होनो थांगासिनो दं मिथिबाय अके बिसोर जुदि इसिबां बारल'दोंबा माने जोंबो बिनि माने उल्थायै माने एक्सन लानांगोन ना रिएक्सन लानांगोन नङा होमब्ला माने जों सानदोंमोन बेखौ रायजो राजानो फोरमायनानै एसेब्लाबो नर्मालै दोनसै सानदोंमोन आरो खिन्थु बिसिनि जेनाखि गुन्दागिरि दादागिरि माने मा होनो सोराङाव लाबोआलासिनो थाजाया आरो दिनैनि नैबे परिस्थितियाव राइट आरो सोराङाव लाबोयोब्ला बिसोरो जाथि हारि जोंनि धर्म बर' हारिखौ दंस' खालामनो थांगासिनो दं राइट सासे लिडारखौ लिडार जानानै दिनै सोरनिबा न'खर बा सोरनिबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनायखौ दोनख'नानै जेबो लाब गैया बे मोनसे जातीय दल हंग दल बेबायदि थायोब्ला जोंनि समाजा जोबस्रांलांगोन जिहेतु 100% एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्राबो दङ आंबो बेखौ प्रुफ लागासिनो दङ उन्दै गथ'फोरजों माबा मोनसे सोमोन्दो थानाय बबेयावबा लांनाय गेट बारनाय अरुणाचलाव लांनाय नैबे खोथाखौ आं फैगासिनो दङ आंबो बेखौ नागिरगासिनो दं जेब्ला मोनो अब्ला आंबो प्रुफ होगोन इसोरखौ डाइरेक्ट बेखौ नुनानै दङ दिनै जों सिङाव थाजाला बिसिनि गादबनाय बिसोरनि धमखि होनायजों जों गिनानै थाजाला जों थैनांगौबा थैगोन हारिनि थाखाय थैगोन जों बर' हारिखौ खौसेथि खालामलांनो थाखायसो जों दिनै मोनसे दल हंगजों ओंखारनानै गोदो एक्स एनडिएफबि जों हेल्प खालामबोबाय गोबाव सम थाबोबाय दिनै बेखिनिखौ गारनानै जों दिनै बेजों माबा मोनसे समाधान खालामनो हाया होननानै जों दिनै मोनसे राजनितिक हान्जायाव ओंखारनानै जों दिनै बिसोरनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायखौ जोंखौ दिनै बेबायदि बुंदोंबा प्रुफ नागिरदोंबा जों प्रुफ होनानैसो गारगोन एकदम होनांगोन आरो थारैनो माने गोख्रैनो फैगासिनो दं आरो
औ औ औ जोङो माने लाबोगोन ना लाबोआ साननानै एसे सिन्था धारनायाव दंमोन नालाय औ ओमफ्राय जिहेतु बेफोरबायदिखौ लाबोबा बिसोरनि न'खराबो बायनाय जायो नालाय औ औ माने सेक्रेटलि दोननाय जादोंमोन आरो औ औ दा बिसोरनि आखलाव जों माने दोनखोमानायाव गैला आरो दोननायनि खुनु भैद' फैला बेहाय हा आदा अ मानो अ होनना बुङोब्ला उम बिसोरो आंखौ जिबायदि हुमखि होबाय जिबायदि औ बाथ्रा बुंना न'आव आंखौ न' बुख्रुबगोन उम होखार उम हरगोन उम आथिं आखाइ बुख्रुबगोन जेबो उम दायथ' गैया बे जेबो मानसिनि मैल'नि मानसि नङा होननानै प्रुफ उम दंना गैया प्रुफ दंबा लाबो देखाय ओरैबायदि जादों माने जेनेबा गावसोरनिबा एबसुआ दिनै गुन्दागिरिनिसो खामानि जाहैबाय बियो औ औ एबसुआ बेथ' बुंनांगोन एबसुआ दिनै समाजखौ फोसाबनांगौ जुदि गोरोन्थि जादोंबा नोंखौ उम लेंहरनानै माबा मोनसे बुंनो हायोमोन दा फन घटनाया हरगोन मारै जादों सिगां सोंनो हायोमोन बिसोरो फन हरग्रोमोन सिगां आंनाव सोंमोन औ आरो डाइरेक्टलि औ बिसोर रिकुइस्ट खालामनो हायो हा फंबाय बिदि दाहोसै बे माबाखौ पस्टखौ डिलिट खालामदो औ रिकुइस्ट औ खालामनो हायो बिसोर हायो बेबो गैया आरो जाय मानसिया जुमाय मा होनो पस्ट होदों जेनेरेल सेक्रेटारि सनितपुर डिस्ट्रिक्टनि हरि बसुमतारी बिथाङा मैयानि दिनाव लोंनानैसो पस्ट होदों बायदि आंनि आन्दासाव आदसा सासे लोगोआ फन खालामदोंमोन मानसिया फुरा लोंनायसोलै लोंनासो पस्ट होदों होनबाय अ मोनसे पस्टखौ होबाय बे सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसा जेनेरेल सेक्रेटारि निजोम बसुमतारी बिथाङा हिनजाव गुन्दा माबा माबि होनानै बिदि होदों सासे दैदेनगिरिनि खुगायाव बेबायदि होनानै पस्ट होनानै आधा घन्टा 1 घन्टानि उनाव बे दानफिनदों पस्टखौ मोनसेखौ आदसा मानो दानखो बिसोरो नंगौबा मानो दानखो दाननाङामोन ना होमोन ना आं जेबो आंहा बिसोरखौ जेबो फेक्टर लायामोनबा जेबो एक्सन लाया आङो हो औ बाथ्राया सैथो आं उल्था बिसोरनाव प्रुफ बिगोन बाथ्राया सैथोना नंखाय दा नङा होमबा जिखुनु औ फंबाय हो औ जिखुनु जेबो सिन्था खालामनाङा जों रायज्लायग्रोनि दे अके औ दे उननि समाव जेनेबा माबा मोनसेखौ जों सेयार खालामलायगोन आरो आंबो बिसोरनि प्रुफखौ नागिरदों आरो अलरेडि फैखासिगोन माने प्रुफआ बिसोरनाबो दंखायो जोंनावथ' दंखायो जाबाय दे होमबा गोजोननाय थाबाय अ